बे समाव YBY युजार्स साफ्रोमनिसिमबो मोनसे मिन्थिनाय मोनसे फोसाव बिलाइ मानोना जोंहा थांनाय 1 आगस्टनिफ्रायनो जोंहा उइथड्र खालामनायफ्रा माखासे मेन बेलेन्सनिफ्राय मेन वालेटनिफ्राय उइथड्र खालामनायफोरा पेन्डिं जागासिनो दं। दा बेयाव गोबां YBY युजार्सफोरा गोबां जिंगासिदों, सिन्था खालामदों मा जाखो, फैसाया मानो उइथड्र जायाखै, बेबायदि गोबां सिन्था खालामदों। थ' बेखौ नोजोर बोनानैनो आङो नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैदों, नोंथांमोननो मिन्थिहोनो थाखाय। मानोना जोंहा गासैबो सिस्टेमानो जोंहा मोजाङै दंजोबो, दा मोनसेल' जोंहा उइथड्र मोनसे प्रब्लेम जानानै दं, उइथड्र जायाखै, उइथड्र खालामनो हायाखै। दा बेयो उइथड्र खालामनो हायैनि माखासे खारन दं, माखासे जाहोन दं। दा बेनि सिगाङावनो मोनसे गोजोनथाव रादाब नोंथांमोननो होनो सानदों। जोंहा 30 आगस्टनि सिगांनो भारत सरकारनो, इन्डिया गभर्नमेन्टनो 200 मिलियन 200 मिलियन रां माने चेरिटि फान्ड होनो थांगासिनो दं। दा बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय। जोंहा YBY कम्पानिनिफ्राय बेखौबो फोसावदों, बेखौबो मिथिहोदों वाट्सएपनि गेजेरजों। जोंहा जायफोरो 5 आगस्ट आरो 6 आगस्टआव मेन बेलेन्सनिफ्राय उइथड्र खालामदों बा सेलारिनिफ्राय उइथड्र खालामदों, बेफोरो गासैबो रिफान्ड जाजोबगोन आरो दा रिफान्ड जानायखौ जों नुनो मोनदों। आरोबाव जोंहा उइथड्र जिथुनाखि जोंहा माखासे निउ सिस्टेम, गोदान सिस्टेमा जेब्लासिम लन्च जायागौमानि जोङो फैसा उइथड्र खालामनो हानाय नङा। थ' बेयाव 9 आगस्टसिम डेट होदों। 9 आगस्टनि उनावसो जोङो माखासे जोंनि रां बे वालेटनिफ्राय जों उइथड्र खालामनो हागोन। बे बाथ्राखौ लन्च गोदानै सिस्टेमा लन्च जानायनि उनाव जोङो रां दिहुननो हागोन होननानै कम्पानिया निफ्राय वाट्सएपनि गेजेरजों फोसावनाय जादों। थ' नोंथांमोना बेखौ मोनथिबाय। बे समाव नोंथांमोनखौ मिथिहोनो सानदों, मानोना नोंथांमोना कम्पानिनि सिस्टेमफोरखौ नोंथांमोना फोथायनाय दङब्ला नोंथाङा जयनिं खालामनाय खामानिखौ कन्टिनिउ खालामनो हागोन। नोंथांनि बिजनेसखौ नोंथाङा खालामबाय थानो हागोन, नोंथाङा फोथायनाय दङब्ला। नोंथाङा फोथायनाय गैयाब्ला नोंथाङा नोंथांनि बिजनेसखौ दोनथ'नो हागोन। अब्लाबो कम्पानिनि सिस्टेमा बुंदों 9 थारिखनि गेजेराव, आगस्ट 9 थारिखनि गेजेराव सिस्टेमा उइथड्रवाल जिथुनाखि सिस्टेम बेयो अपेन जागोन, गेवगोन होननानै बिथांमोना बुंदों। जेब्लासिम उइथड्रवालनि जिथुनाखि निउ सिस्टेम, बे सिस्टेमा गेवागौमानि रावबो मेन वालेटनिफ्राय, मेन बेलेन्सनिफ्राय फैसा दिहुनथ'नो नाङा, बे बाथ्राखौ कम्पानिया वाट्सएपनिफ्राय गेजेरजों नोंथांमोनखौ फोसावदों, नोंथांमोनखौ मिथिहोदों, खावलायदों आरो धैर्य हमनो थाखाय खावलायदों। थ' बे समाव आङो नोंथांमोननो मिथिनो होनाय बाथ्राया बेनोमोन, नोंथांमोना बे समाव डाबल प्रफिट मोनबोगासिनो दं, सानब्रै सानबा मोनगासिनो दं आरो मोनबावनो हागौ, बेखौ मिजिंथियो। थ' YBY लं लिभ, जिउ गोलाव जागोन, बेखौ मिजिंथिनानै आंनि बे नोंथांमोननो दि बुंथिनाय, दा फोसावनाय, बेखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।